हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन बयखौबो आंनि नार्जारि अफिशियेल यूट्यूब चैनलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ थ' नोंथांमोना मा होनो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैहाय 2 तारिख 2023 निउ इयार दायो जोङो मा होनो जोंनि गामिनिफ्राय सेंग्रा सिख्लाफोर पिकनिक जानो थांनो नागिरदों मा होनो जायगाया मा निज्लागुरियावहाय सिमोनहाय थांखादों बिसोरो बाट आं थाङाखै ओमफ्राय देग्लाय थांनोसै स' जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला नायलांदो आरो लोगोसे भिडिअखौ इन्जय खालामदो थ' बिदिब्ला जों दासो ओंखारनो नागिरदों बेनिफ्राय थांजेननोसै दा लोगो मोनला आरोबाव नोंथांमोनजों थ' नायलांदो बिदिब्ला फै देखायबाय गारि गंसे बेसेबां जन थाङो जोङो 19 जन देखायदो बक्स टक्स लाजोब्बाय साफा देखायदो उननिफ्राय सिगांजों देखायदो थांनो ओंखारबाय लोगोफोर नै गारिया निज्लागुरि थांनोसै आंथ' सिमोन थाङाखै सिमोनबो थांलादों बिसोरो खिन्थु आं थाङाखै ओमफ्राय नै देग्लाय थांनोसै आङो Hi guys, hi. Hi guys. Nei, मैना. ओंखारबाय नै मानसिया जायगायानो थोन जाबायलै सेंग्राफोर मा खालामबावनो थांग्रोनोसै लोगोफोर दाहाय लोगो खरस खालामनो लाखिबाय सेरफांगुरि बाजारावहाय खरस खालामनोसै एसे दैनो मानोखौ लायाखै नालाय जोङो ओइ मा लाखो दल मोनसे नै बिसोरखौबो लोगो मोनफैबावबाय जों मा होनो जोङो निज्लायाव थांगोन ओमफ्राय खरसाखौ जों जेबो लाबोआखै नालाय बेखायनो बय माखासे लानानै थांनोसै ओमफ्राय नै सेरफांगुरि बाजार दिनैसो बेरायफेरबाय आङो फैनायालाय फैबाय खिन्थु बेरायाखैमोन दिनै बेरायबाय फार्स्ट टाइम सेरफांगुरि बाजारावहाय मा लागोनथाय हनै आरो दल मोनसे बेयावबो जों दाउ लानो नागिरदों दाउनो मानो ओमफ्राय दा मोनोना मोना नायनोसै ओमफ्राय बेनिफ्राय खनसे डाइरेक्ट जायगासिम ना माथो ने जागे दाउ मानै लाबाय ओमफ्राय नै खरस लाबोदों बेहा टमेट' कफि सामब्राम बानलु दाउआ मानै लाबाय सामब्राम बानलु दाबो थांनो रोङा दा सानजौसिगोन जों गोगोम ओमफ्राय बानलु थानलु गासिखौबो नांजोबगौ बानलु थानलु नांजोबगौनो गैला जों सानजौ लांसिगोन गोगोमनो
सफैबाय दायो मा होनो ओमफ्राय ओरैबायदि गान दामनाय ना नोगोद मानसि जादों देग्लायहाय निज्लागुरियावहाय ओमफ्राय ओहरजों एसे जायगा नागिरग्रोदों जायगायानो गैया नै न' मेला जादों दा ओरै दखान जोब ओमफ्राय पिकनिक जाग्रायाथ' ओरैसो जिखुनु जा गेटनो मानोखौ देखायबोनो मोनाखिसै दा नायनोसै मा जायो उफ जायगायाखौ मोनाखिसै माथो लोगोफोर नागिरलाबो जायगायानो फिलाप जेरावबो मा होनो मानसि गोजा ओमफ्राय नोगोद सान मोदानदों ओमफ्राय गगा मोनदोंना ओमफ्राय जायगायाबो एसे हाद्रि बेखायनो मास्क गानबाय आङो बिनिफ्राय ससमा हमबाय सान्दुङा गोसाथार ओमफ्राय जायगाखौनो मोनाखिसै जोङो मोजांखौनो दा माहाय जाबावनांगौथाय सानजौसिगोन जोङो गोगोदनो टाइमा जोंना मा होनो दानो 11टा ना 11:30 जाबाय दाबो जों जायगाखौनो मोनाखै होमब्ला दा मा जाबावगोन नायनोसै दा मा जायो लोगोफोर एसे बाहेरायावहाय थांग्रोनोसै मा होनो बिनिफ्राय जायगाया नैबे दै जिंजोंसो बिदि थानांगौमोनलै हरै दैयानो जिङा नङाना मा बैग्रि गोजासो ओमफ्राय जायगायानो गैया ओमफ्राय देग्लाय मानसियाबो अभार जादों सिमोनहाय बिदि नङामोन देग्लायहाय माने जायगाखौनो मोनलायथारा एकदमबारे बिदि ओमफ्राय जों लेट सफैबायना बेखायनो जायगा मोजांखौनो मोनफैयाखिसै दा नागिरबावनोसै एसे नागिरलाबावनोसै ओमफ्राय दा मोनला बेखौनो जानोसै उफाय गैया जायगा मोनाबाथ' जेराव मोनो बेखौनो जाना थांनांगोन नङाबा टाइमा हास्लाबनाय नङा जोंना निज्लागुरि बिदिसो ने निज्लागुरिया गोरानसो मोनलायलांबाय आं माथो सफैबाय जायगाया मोनबाय नैबोनो लोगोफोर आं जायगाखौहाय मा होनो बे स्पट्सखौहाय मोजां खिन्थु मा होनो पिकनिक जाग्रा जायगाया ओरैबायदि लेथ्राना जायगा जायगा जाजाया बेखायनो मा होनो बे कमिटिनि मानसिफ्रा जेनेबा नैबे निज्लागुरि कमिटिनि मानसिफ्रा बे पिकनिक जाग्रा जायगाखौ एसे फोसाबना होब्ला मोजां जागौ आरोखि जाग्राफोरनि थाखाय मा होनो जायगाया ओरैबायदि लेथ्रा जायगाना मायबा ओंख्रि गालांनाय मायबा माबा एकदमबारे गाज्रि गाज्रि मुगैथावथावनो मा होनो मायबा एकदमबारे थाजाखाया ओंखायनो बे कमिटिनि मानसिफ्रा एसे मा होनो थाल्ला आरोखि मा होनो जायगाखौहाय फोसाबना हो नै साराय दोबसि दोबला दा एसे मोजां खामानि बिथननो मा होनो रोगानांगौ जों मर्निंआ बेखौ मावजोबनोसै बिनिफ्राय दाहाय मा होनो कनसेन्ट आरो गानाबो दावरावलै सोरनि गान दामनायखौ खोनासंनो आयु बिदिबाथाय आं आंगायजोबो दाउआ मानै बे मासे खासिनि बे मासे दाउला बेहेरा guys đây video cái nào vậy asila đang lưng một đột ở đâu đây wow nơi guys man phải luôn rồi chim chưa đâu lắm cái chim chưa sudah show orang ni đâu nó thật lên mà đứa Good ball. Đau hasun lại đang là một đau. What đau? What đau? Mấy việc cũng không được này chứ. Nó hùng nó càng ngầu. Nó là cái một cái gì nữa. Vì con làm có đừng đẻ cũng đàn đưa ra. Thì gì cần lư? Đàn đưa. Yo phải một khiếu cái kia. Asik ke daun dan lah. Guna bulan dan daun lah bisa. Bulan ada. Baik. Hulai. Oh my god. Daun dan kerap je. Daun dan lara. Dia nengok sih cincin nambah. Kamu sudah. Mau. Bang di mana bidin dia? Kalau mana? Kalau masih. Đây chút này lần bên đấy. Thế mình xem cái này. Asudra bu.
अमा बेदर हांदोंबो अमा बेदर बैहा ओंखाम ओमफ्राय दाउ जाहांबाय जोङो अमा बेदरा नै जाहांबाय सालदे लिंबाय ओंखाम आरो लाब्रा संबावनांगौसो जोंहाबो गानना मिनसै नामा दसे दावराव जायो गाननाबो बायो सोरनिखौ खोनासंसोसो गैया दाबो खयथा जाखो टाइमाव खयथा जाखोथाय नै अमा बेदरा जाहांबाय कफि गैया मानसियानो अभार आरो फिथायानो जाबाय दाबो गैया जानो मोना दाबो लाब्रा हालदैया होआखैदां नै हालदैया होआखै गारिनाव सोंसै ओंखाम जालाबाय ओंखाम बेस्राफ्रा ओंखामा गोथां जाना होजादों नैबे संदों साला रोंगा संनो आं सङाखै जालादो स्रि जालादो दे नानिमोन स्रि जालादो ओंखाम जानो मोनदों दासो थुथेयानो जाबाय नोंदां सार थुथेयानो ओमफ्राय ओंखामा एसे गोथां जादों दे जालादो दे लागावनै मा जाला जा मा जाला जा बेरायदों दसे लोगोफोर बेरायदों जोङो माबायावहाय पिकनिक जाग्रायावहाय नाव गाखोलादों बेहा नाव आंबो गाखोनानै थेंलाबायनोसै नामा नाव गाखोनोसै जोङो दाने नाव गाखोनोसै जोङो नै ओइ आं सालायोलै जों सालायनि र' नोंसोर गाखोग्रा जा जों सालायगोन दे गादो थांसै ओरैखि जाबि ना नाव गाखोदो जोंहा नाव गाखोनो मोनदों नोंनिसो फार्स्ट टाइम मालाबाबो गाखोफेराखैमोन नावाखौ गाखोबाय खिन्थु बिदिखौ सालायाखैमोन आं बिदि आथिं ओरै गालायलायनायखौ नै मोजां आयु ओइ दासार बोरैबा गोलैगोन दासारलै गोलैगोन बोरैबा ओइ लोगोफोर नाव गाखोनोसै बिनिफ्राय नाव गाखोनानै थांनोसैबो मोनाबाय खालामनो मोननाय नंले दिनैनि भिडिअ'आव बेनोसै बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि जासिहरनाय थाबाय लोगोसे दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो आङो दोनथ'नोसै अननानै भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो हादो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय बयनिसिमबो गुरै खालामनाय जाबाय दे बिदिब्ला लोगोफोर थाथ'लायदो बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन